जय हिंद। 5टानिफ्राय 5:30 लासै आथा फंबाय नै आंना खोथिया फुग्रा लोगोफोरा सानैया ओनसोलनि ओइ बाबु नायना हो जोंना खेबसे मोखांखो लाजिनालै फाग्ला जों आरो डुप्लिकेट खोथिया फुग्राफ्रा मा लाजिनो गाज्रि मोननाङा दे। अरिजिनेल खोथिया फुग्राफोरा मालाबाबो भिडिअ बानाया जाय फुंनिफ्रायनो खामानि मावो। जों आरो डुप्लिकेट खोथिया फुग्रासो ना, दा जोंनिया भिडिअबो जायो बाट जोङो बेखौ माने एसे रावबो गैयिनि थाखाय फुना होनो गोनां जादों आरो सोरबाया सानगोन देखायदों होनना, नङा फुना होनो गोनां जादों बाध्य, रावबो गैया माने बुरै मानसियानो फुनो हायोब्ला जों सेंग्राफोरा मानो हाया बेफोरबायदि होननानै। ओमफ्राय फंसे बाथ्रा बुंनि र' आं, लोगोफोराबो आंना आलादा आलादा गोजानि, आं लेंहरनायखाय फैदो। डुप्लिकेट खोथिया फुग्रा डुप्लिकेट माइ गायग्राफोरासो भिडिअ बानायनो हायोलै सेंग्राफोर। अरिजिनेल माइ गायग्रायाबो मालाबाबो भिडिअ बानायनो हाया। आरो सोरांनायनिफ्राय फुंनिफ्राय सिथ्ला सिबनानै ओंखाम संग्रा, फुंनि सानफुनि मोनानि ओंखाम संग्रायाबो भिडिअ बानायनो सहस नङा। अरिजिनेला दसे दसे मावलाय दसे थालाय बैफोरबायदियासो इउटुब बानायनो हायो, जानायनि लोंनायनि देखायनो हायो। अरिजिनेल सानफ्रोमबो फुंनिफ्राय मानसिखौ संनानै जाहोनांगौ, न'खरनि मानसिखौ संनानै जाहोनांगौ, बे मालाबाबो हाया। संनानै जाहोयि बेफोरसो मा दसे दसेनि थाखाय देखायनो हायो। दा जोंबो डुप्लिकेट खोथिया फुग्रा नालाय अरिजिनेलबाथ' मालाबाबो हानाय नङामोन। जादोंना जायाखै खोथिया फुनाया? खेबसेनो फोजोबखायो नै रावनो दाख्लै हिट जादों ज्राव ज्रावखा खेबसेनो। दा बोखांगोन र', जोब्बाय हान्थु खरायलायदो। जोंना बाबुआबो रोंथारगौलै केमेरायाव। जादोंना जायाखै नै दसेनो फोजोबबाय ग्लाम ग्लामखा। हमबाय आरो होबाय। है सिख्लाफोरनि खामानिखौनो सेंग्राफोरा हाया नामा फाग्ला? जिथु सिख्लाफोरानो हायोबा जों सेंग्राफोरा हाया? जेबोआनो नङा माथो। सेंग्राफोरा बेखौनो गियोलै, थै जेबो गिदिर खामानि नङा। खामानि बेलाय दसेनो फोजोबजोबना होबाय। थै थै फाग्ला बेखौनो हाया नामा सिख्लाफोरनि खामानिखौनो? है नै ज्राव ज्राव सोरांनायनिफ्राय बेसे खामानि मावो जोङो, हरनि 2टा 3टा एसे खामानि मावनांगौ जायो। जेबो नङा, एक्सपिरियेन्स खोथिया फुनायनि। सोंनो थांलायलांबाय नोंसोरनिथिं हौवाफोरा खोथिया फुयो नामा होनना। बारा जादो हायोआनो माथो सेंग्राफोरा न' बाबुमोन? रोंगौब्रा मा रोङा बेलाय, मावबालाय माखो हाया, सब हाजोबो। थ' बेखौ नायलाय बबे मोनसेखौ फुयो नायग्रो। बबे मोनसेखौ ओरै फुना नायबाथ' जानाय नङा। दै दंजोबो ना? हागोन दे, दै दं, मानो हाया जालाबायनो। लाबाय बेखौनो लाबाय, लामा सेरनि बेखौनो होखानि जलायनानै। ओइ सेंग्राफोर सिङा सागोनलै, जना फु सिं हामा जागोन। नों खा हाबायानोथ' बहुद हाबाय जों दसेनो 40 मिनिटावनो बहुद हाबाय। नायनि है हागोन दे न' बाबु, बारा फैयाखैथ' नै, हाफैयाखैथ' नै एसे एसेल'सो। बुसिजोबना गालांगोन इ दब्लायसेखौ 1 घन्टायाव। नायनि खाग्रायाबो आल्ट्रा मडेलनिसो, गोदो बैदिदोसो खायोमोन। आंना लोगोफोरा अनसलिनिसोबाव सेंग्राफोरा। है फंबाय नुजानालाय खेबसे सिख्लाफोरा बाय आदाया जोंना खोथियाबो फुलायनो रोंगोनलायथो। आयदै ना बाबु
फुंनि 5टानिफ्राय 8:30 लासै दब्लायनै फुबाय जोङो हाया सहस नङा गोदान सिख्लाफोर दुब्लियाव हाबफेरियाथ' फट'आनो खोथिया फुनाया दालागै फेसबुकआव 4000सो 5000सो आपल'ड जाबायमोन खोमा मोनसेल' फट' आपल'डदोंसो गोजोनखाया ना नबिन मोनसेल'दो जायोना खेबसे आपल'ड होगायाव मोनबा होखायो खोथिया फुनो चान्स मोननायजों गोदान सिख्लाफोराथ' होथारगौमोन मावबाय थाग्रायाथ' रावबो होखाया र' हा मावमारबायलै दिनै हायोना सेंग्राफोर हायोना है खोथिया फुनायाबालाय मा जानोलै जोंनिया जोब्बायानो नै मोनसेखौ बुगोना बुगिया बुफिननांगोन इखौ थैलांगोन माइ गायग्राया दोखोरायगोनलै बबेनिबा खोथिया फुहैबाय खोथियाखौ बिगोमाया जोंखौ होनबाय फुथ'नांला जाबायनो गायग'नानै नुवानो नङाबा जोङो दब्लायनि दंबायमोन होजोबखाबायमोन है नैखौ खेबसे बुफिननांगोन आग्लालै नि खोथिया खाग्रायाबो दानिया बेलेग स्टाइल जाबाय भाइ आं मोनथियामोनलै बेजों खोथिया खायो होनना बेखौथ' बाननोबो हानाय नङा मारै लांगोन मिथियालै बस्थायाव सोना लाङोना बेयाव लांथोंसै गय देना खंजोबो खोथिया खायो अब्ला बबे जायगायाव सेंग्राफोरा खोथिया फुयो जोंनियाव खोथिया फुवालै सेंग्राफोरा जोंनि गामियावथ' फुवा नोंसोरनि जालाफोरावबो सिमलायावबो फुवाना खोथिया सेंग्राफोरा फुवाना सिख्लाफोरासो फुयोना जों बायध'आव मावनो गोनां जादों बेनिखायनोथ' जोंखौ लामा नायलांसोदो मानसिफोरा मिथिबाय हौवाफोरानो खोथिया फुदोलै सानदों ओजा जोंबो एक गिनासो जोंबो फुफेरग्रा नङा दै जोंखौ नायलांदों आरो मानसिफोरा हौवाफोरानो खोथिया फुदो जादों खोमा जालायावसो फुदोना जोङो बेनिफ्राय खिन्थु माइ हायो दै दिखियाजुलि साइडजों हिनजावफोरा सिख्लाफोरा बिराद खस्थ' हायो माइ आसरित मोनो आं खोथिया फुनायनिख्रुइ माइ हानाया खस्थ'सिन दिखियाजुलि सनितपुराव सिख्लाफोरा अयथासार माबायो माइ हायो बाट खोथिया फुनाया माइ हानायनिख्रुइ जेबो नङा फुजोब्बायानो जों दसेनो दब्लायनै फुबाय जोङो फुंनि 5टानिफ्राय सान ओंखारस्लाबनो मोनि सोरनोबा नांगौबा आरो लिंदोसो खानाय गैया दे डाइरेक्ट फुना आरो गारना फैनाय हरसेया फुना फोजोबना फैगोन भाइ सोरनोबा नांगौबा बुं आरो जेबो साथाबो नाङा जोंनो डिस्टार्ब जेबो नाङा ओरैनो फुगोन उनावसो खाना लाबानो जाबाय बुगोन बरिया बुना होगोन जों जेबो सिन्था गैया फुबायलै आंबो जिबनाव खोथिया फुफेराखैमोन खानानै होलांजोबनोसै जाबाय जोंना दिनैनिया नामलाङाव थांनोसै दैजिमायाव थांनोसै दुगैनोसै बबे जायगायाव सेंग्राफोरा खोथिया फुयो एसे खोन्थाहरलाय कमेन्ट बक्सआव जोंनियावथ' फुखाया हिनजावफोरासो सेंग्राफोरा जोंनि आलि खोनाय आलि दाननाय हालेवनाय बाट जोङो फुबाय आरो मोननै जालायगोन नै बबावबा बुरजा जादों जेसां रायथोसोलै गायग्राफोरा मा खोथिया फुना गालांदो बिसोर होनना जियानो जा फुबाय गायग्राया बोरै गायो गायबाय थादो खोथियाखौबो बिराद मोजां दोननांगौ स्र'नो मिथिबाय नङाबा गायग्राया मा खस्थ' जायो खोथियाखौ मोजां दोनाबा गायनो हानाय नङा जों समान खालामना होआबा अयथासार खस्थ' जायो गायनायाव अनसलिनिसो जोंना बाबुआ हायो ना बाबु मावनांगोलै ओरैनो थास्लायस्लाय दा सोरखौबा गोसोथोनाय थानानै गोसोथोनायजों फन रायलायबाय थाबा माथायासो दिमाग खाराब जागौमोन नों मा नों मा मावदो मा मावाखै बहा थांनायदो बहा मानायदो माथायासो दिमाग खाराब जागौमोन बाबु खामानि माव जेबो टेनसन गैया मबाइला गारना दोन जेबो टेनसन गैया बिन्दास
मिनिलायदोलै बाबु गोसथोनाय लाफेराखैबा आं खोन्थागोन मा प्रब्लेम फैनो हायो मोनसे नों खामानि माव बिन्दासनो दुब्लियाव थांनानै अब्ला लोगोफोर बेयावनो फोजोबथ'नोसै जय हिन्द।